दायो निश्चय 10 नभेम्बर दिनै नैबे 10 नभेम्बरखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सादि केजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगासिनो दङ। दिनै फैयै फैयै जोबथा सान। दिनै नैबे जोबथा सानाव बे सादि केजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै बेबायदि मोनसे समायना रमायना हानजा सुरनाय बेबायदि हारिमुनि आसार खान्थि हारिमुनि बेबायदि दामनाय देनाय हारिमुनि गाननाय जोमनाय गासै बिथिंखौ लानानै दिनै नैबे समायाव बेबायदि हानजा सुरनो ओंखारदोंमोन। दायो बे समाव जोंजों लोगोसे दङ नैबे बे हानजा सुरनायखौ बेखेवना होदों नैबे सादि केजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा। दायो जोङो बिथांनिफ्राय जोङो मिथिना लागोन नैबे समाव जे नोंथांमोना दिनै बेबायदि हारिमु हानजा सुरनायखौ लानो थाखाय आवगायबाय आरो नोंथाङा बे हाबाफारिखौ बेखेवना होबाय। दायो बिनि गेजेरजों नोंथाङा मा बुंगोन जे बे हारिमु हानजा सुरनायखौ मानो थाखाय लानाय जायो? फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावबाय। जोङो दिनै आंखौ हारिमु हानजा सुरनाय जे हाबाफारि बेखौ आंखौ बेखेवनो थाखाय हाबाफारियाव थिसनना लादों। अलरेडि आं दिनै बेखेवना होबाय। जोङो आसा खालामदों हारिमु हानजा सुरनायजों लोगोसे बिनि गेजेरजों जोङो हारिनि गाननाय जोमनाय जि मावनाय दांनाय बेखौ जोङो बेरखांहोनो हायो बेखौ आङो सानो। दिनैनि नैबे हारिमु हानजा सुरनायाव माबायदि बाहागो लादों? दिनैनि बे हारिमु हानजा सुरनायाव खोब फरायसा फरायसुलि रायजो राजा बिथांमोना बाहागो लादों। बेवहाय गाव गावनि नांगौ बायदि जेरै नांगोल जुंगाल माइ बांनाय बिदिनो गावनि हारिमु खन्थाइ सानद्रि लानानै बिथांमोना बाहागो लाफैदों। बेयो जोंनि मोनसे हारिमु। बेनिखायनो आं दिनै बे हारिमुखौ हारिमु हानजा बेखेवनो मोननानै गोसोआव गोजोननाय मोनबाय। नंगौ निश्चय दायो बे समाव नोंथांमोना मोनथिबाय दिनै नैबे जे बिथांमोनहा बेबायदि हाबाफारिखौ लाबाय आरो बिथांमोना फोरमायबाय दिनैनि बे हारिमु हानजा सुरनायखौ बेखेवनायनि गेजेरजों फोरमायबाय जे बेबायदि हानजा सुरनायनि गेजेरजों हारिमुनि माखासे बेबायदि आसार खान्थि आरो बर' हारिया माबायदि थांनानै थायो माबायदि मावनानै जायो बिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बे सादि केजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा नैबे हानजा सुरनायखौ बेखेवनायनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय नैबे हारिमु हानजा सुरनायनि सोमोन्दै। दायो बे समाव नोंथांमोना जोंजों लोगोसे बेबायदि बाहागो लाबाय आरो नोंथांमोना दायो जोंनि बे बड'लेण्ड रादाब चेनेलखौ नायनायनि थाखाय गासैनिसिमबो हामबाय होननायजों जोंनि नैबे दिनैनि बे दिन्थिफुंनाय समखौ जों बेयावनो दोनथ'बाय।